हेलौ लोगोफोर गिबियावनो आंनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायफिननाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ गिबिनिफ्राय जोबजासिम नायलांगोन थ'दो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै जानाय लोंनाय खिनाय हासुनाय मानि भिडिअ कल नायनो नागिरो जानाय लोंनाय खिनाय हासुनाय मानि आरो सब नायगोन आरोना थोद फाग्लि हौवाफोरालाय बिदिनो खाना माथो बिदिनो खाना हौवाफोरालाय मिथिखानाय बाथ्रा नङा होमबा माबाहाय आंनाव बयफ्रेन्डआ माबा माबिखौसो नायनो बिबाय थायो माबा माबि माने बैफोरखौ आरोना बैखो बुजिबाय दे बैखो देखायाबाबो न'आवनो फैनो ओंखारलायो मालाबा भाइरेलसो खालामसिगोन खोमा बे आंखौ अरे कहना क्या चाहते हो बिनिखायनो माबा माबिफोरखौ थाब देखायहरबाय थानांगौ मिथिबाय नङाब्ला न'आव थांनानै बोरैबा भाइरेल खालामजानांगौबा खिन्थु जारलासो जाहैगोन बयफ्रेन्डफोरालाय बिदिनो खाना आंनाबो ब्रेकआप खालामनो नागिरलायो देखायाब्ला बिनिखायनो मोजां मोनलायबा सासेनि देखायजोबथारनांगौलै मिथिबाय ना नङाब्ला गारनो नागिरबाय थायो बयफ्रेन्डफोरा मिथिबाय हेलो गाइस बे आंनि लिर नुवाखै नामा नोंसोरो थाबासो नुगोन खोमा मा आसलमथे बेफोरो मा नुनो मोनो बेफोरखौ सासे हिनजाव मानसियाबो जुदि सिख्ला मानसियाबो जुदि बेफोरबायदि ससियेल मिडियाफोराव गाज्रि राव बाहायोबालाय माबोरै जानांगौ जाखोलै नोंथांमोना गोबाङानो नेहा काक्कार होनबाथाय मिथिखागौ जानांगौ सिनायखायो नङा होमबा नेहा काक्कारखौ नाथाय बर'नि नेहा काक्कार होनब्लानो नोंसोरनि गोसोआव एसेबाबो डाउट जागोन आरोना एसेबाबो नायनो गोसो जागोन आरोना बर'नि नेहा काक्कार सोर ओंखारलायखोलै ओरैबायदि आरोना थ' नोंथांमोना जुदि नायनो गोसोबा देखायगासिनो आङो नायलांदो भिडिअखौ वाह बरिया बेफोरसो बर'नि नेहा काक्कार नों बायदि साब्रैसो जुदि सल' खनगिरि थायोमोनब्ला जोंनि बे गामि ओनसोलफोराव अब्ला गामिफोरा बेसेबां उन्नति जागौमोन ना नों बायदि गोरों बर'नि नेहा काक्कार साब्रै साबासो थानायमोनब्ला बुंनोनो नांलामोन फाग्लि बायदि प्यार किया रे हर पल तुम तो मेरे अच्छा अरे ओइ रो खमसे खम खिनोथो होग्रो बेसेरा खिथौ खिगानानै जगासिनो लेट्रिनाव नोंसोर बेखौबो जुदि खान्थि होआबा हलिलाय फोननो थांदों बेखौबो खमसे खम खिनो होग्रो खिनो ओंखारबाथाय फोनो आरामसे जबरदस्ति माने नोंसोर खिनोबो होआ जाखो माने आजिखालिनि हलि खेला गेलेनाय रुलफोराबो सोलायलांबाय आरोना नोंथांमोना मिथिया जानो हागौ दे रावबो खिन्थु आं एसे मिथिदों आरोना नुदोंबो आरो नोंथांमोननि दसे थानानै देखायगोनबो आं भिडिअखौ माने गोदो फोनोमोन आरो जेनेबा ना मोखांफोराव गन्थंफोराव खावलायफोराव फोनोमोन मोदोमफोराव आजिखालिथ' माबा एसे बेलेग जायगाफोरावसो फोनग्रा जाबाय माथो थ' नोंथांमोननो भिडिअखौ नायनानै ला एसे होमबानो बुजि मोनगोन थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुबाय जानो हागौ जे हुलिखौ मायाव फोनो आजिखालि लोगोसे दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन लोगोफोर नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामदो लोगोसे साबस्क्राइब खालामदो स' लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो बाय